थय किबा कापुर साय आसिलो মই দিচাং ৰ কেনেকুৱা বা হয় চুলি তুলি সব ভৰি গৈছে অনলাইন পেমেন্ট কৰিলে হ'ব অনলাইন দি দিম বিচাৰি পা নাই Hello. Hello, দাদা মই আইছো কি পহৰা এই মিছন সাৰি মিছন স্কুল যে আছে ইফালে আছো আপোনাৰ তাত যাই আছো आदिवासी हार्बेल अइल मोनफैबाय आंनिया माबायदि जायो रिजाल्टआ आरो फोननानै नायनांसिगोन लोगोफोर दामाबो गयद' गोसाखा माबायदि फैदो खानायानो गैला नै एकदमबारे खानायनि थाखाय नांथारगौ जादों Kolam dia gaya tu nak apa? Apa? Ya dibersihkan berikuan lah. Sebab kalau nang muzik dia, iseni pixel khane ya real jaya ni, mungkin yang iseni kalau khane ekdom malu order khane mare. Original mana baju mende? Membrang yang sejak baju betul. Tahu sama dengan. Nomor segede mati. Apa tadi nak? Mas nama anda? Mas, mas. Lagan apa mereka? Nasi kan, apa mereka juga? Bani gue kan ini. Gue Syams. Nari pun kalau gak naik kau menang. Hagra roda makasih senol hagra ni apa kam naik ke ang roda kan naik mencikui sama saya di luar lagi ada anu ni uncung saya langsung ngomong kan ya langsung mana itu gue itu
soal pengobatan मोजां जादों. खानाय गनाय, खानाय गोमोन जानाय, खानाया रेजें जानाय, खानाय बेफोरबायदियाव खामानि होयो आरो. आंहाथ' खानाया गखाबायानो दंखायो नै दाबो. बिराद खानाय गयो आसरित. खेबसे हगासेयाव फुंनि खानाय हयोबा 100 दाल गयो. आं 100 दाल बाराबो जानो हागौ मिथिया. 100 दाल मोनदों आरो आङो दहाय फुङाव सानना नायनो होननानै नायथारदोंमोन आं. दाबो गगायाखैनो खानाया नै गबायानो थायो बोबानो गयो. दा ओंखायनो आङो बे आदिबासि हेयार अइलखौ बायथारबाय आरो. माबायदि खानाया आंना गगागोन ना गगाया, गगायोबाथ' भगबान होनना भाबिगोन आङो. नायनोसै मास मोनथामनि जायो होनना बुंदों बे बथलसेया. मास मोनथामहालागै फुननोसै रिजाल्टआ माबायदि जायो. आं दा सानाव फुनग्रोनायनि जाहोनानो जाहैबाय आं भाबिदोंमोन मा हरावबा आं लानो हायो ना हाया आरो आंनावबो मानि जायोना जाया खानाया बायदि होननानै आं घन्टासे फुननानै दिनै लोबग्रोनो नागिरदों. ओमफ्राय जुदि रिजाल्टआ मोजांबाथाय हराव फुनबावगोन आरो. साखिनांगौल' मा एवदो खामफ्राम माबा होजोबनाय ना. खावफै जानाय, खानाय गनाय, माननाया हामबानो जागोन आंनो. फारसेया जाबाय जाथ'बाय मिथिया. फोनथ'यो आं गिदोंमोन आरोना फोनबाबा खानाया आंना गगोन ना मागोन. ओमफ्राय बिदि होननानै आं सानाव फोनदों, हराव फोननायाव गजोबना थाबा होनना रिक्स लानो हाया बेफोरबायदि साननानै आं दा सानावनो 1 घन्टासो लाग्रोना नायनो नागिरदों आरोना. ओमफ्राय दा फोननायावनो मोजां थान्दा मोनदों. खर'खौ ना फेनाव थानायखायसो मोनदों मिथिया. खानायथ' गखायोआनो. होनाखै माबा नालेंखर थाव जानाय थाव ओरै बासिनांगौ एसे. दिनै आं फोनखांबाय थावखौ. मास मोनथामनि उनाव माबायदि जायो रिजाल्टआ नोंथांमोननोबो खोन्थासिगोन. दा आं मास मोनथाम इउज खालामना नायनोसै
फार्स्ट टाइमाव सानबा सानफ्रोमबो फोननानै लोबनो नांगौ आरोना बेनि उनाव हप्तायाव खानसे खाननै बेफोरबायदि दा आङो दिनै फार्स्ट लाबखालिनो फोनबाय सानावनो फोनबाय हराव फोनबा बांसिन रिजाल्ट मोजां जायो होनना बुंदों नाथायबा आङो सानावनो फोनखाबाय मानो होनोब्ला थाव मानिजानाय मानिजायै एबा मोनामनाय बासनाफोरखौ हानाय हायि थायो नालाय आं सानावनो फोननानै घन्टासेसो लानानै सुस्राना नायनि माबायदि रिजाल्ट थावा माबायदि बेफोरबायदि होननानै आं सानावनो फोनखाबाय ओमफ्राय दा आं दिनै फोनखांबाय मास मोनथामनि उनाव रिजाल्टखौ नोंथांमोननो खोन्थानोसै बैसिमहालागै नोंथांमोना आंजों लोगोसे थाफाबाय थाबानो जाबाय लोगोफोर स' थेंक इउ स' माच दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल माय भिउवार्स थेंक इउ नोंथांमोना आंनि खानायखौ नायना हमनो हागोनानो बेसेबां दंबावो खानायानो गैला नै खानाय मुथायानो एसेल'थारसै दा बेखौ आङो दसे लाखनोसै 2:30 जायोबाथाय लोबसै